गोलोम बोथोरनि एसे बेरायग्लांबाय जों मिथिया नैबे लामाया जोंनि थाखाय जोबोद गोदान जों दा गोदान लामाजों थांबाय दङ बबेसिम सौहैगोन जोंबो मिथिया जों दा सानजा फारसे दावखोलांबाय दं फैदो नोंथांमोनाबो जोंनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों जों बबेसिम सौहैयो नायलांदिनि नोंथांमोना मिथिगौ दारागाव दैजिमा थाङोब्ला पाका लामाजों लामा मोजांजोंनो सौहैनो हायो जों दा नुखानाय लामाजों हान्थियाखै बा दावबायाखै जों नुफेरि लामा बा बर' गामि गेजेर गेजेर थांबाय दङ कासा लामा गेजेर गेजेर दा जोङो बे लामाजों थांनानैबो जोङो दारागाव सौहैनो हायो थांखिया जोंनाबो दारागावआनो दा फैदो जों जा लामाजों थांदो नायलांदोनि बेखौनो बुङो नाङा गोदै बेरायनाय बेखौनो बुङो नाङा गोदै बेरायनाय थांखि गैयि बेरायदों आरोना बबेसिम मोनहैगोन बेखौबो मिथिया दा जों गोदान लामाजों हाबदों दिनै जिखिनि बेरायबाय माने सोब गोदान लामा आरोना जों नुफेरै सानैबो गाव फैदोबाबो फैदो आंथ' मिथियाखैबा आङो गोदानथार एकदमबारे बे लामानि थाखाय मोनसे लामाजों बारनो होनना फैदोंमोन बे सायखङानो गैया जेनलाबनि दालां थाबाय थायोमोन जाहैबाय गैया थ' जों बे बेलेगजों फैलायबाय दा जों दिनै जेराव मोनै इयावनो थांबाय थागोन सानजा फारसे दावखोबाय दं सानजाखैजा बारलांनो थाखाय गंसे दालाङा गैयिनि दा जों सोनाब मोखां जाफिनदों एसे बेबो गोदान लामा फैफिननाय लामाजों थांफिननायनि माने जोंनाव बादा बुदा गैया जोबोर समायना लामा नोंथांमोनाबो फैयोब्ला बे बर' गामि गेजेर गेजेर फै बांद्राय गाज्रिद्राय नङा लामाया नैबे ससे फाका लामाजों जों फैफिननांबाय बैजों लामा गैयिनि दा जियानो जा जोबोद मोजां मोनदों एसे गोजान जागोन समा एसे बारा नांगोन मानो होनबा जों गामि लामा फिसा फिसाजों हाबबोदों देंग्राय देंसि लामाजों जोबोद मोजां नांदों गोसोखौ नुबोनानै बेबायदि बर' गामि गेजेर गेजेर फैनो मोननानै भुटान हाजोनि सेर सेर बर' गामि जोबोद समायना दंफां लाइफांजों आबुं जोबोद मोजां नांदों बेरायनानै दा जियानो जा नोंथांमोनाबो माब्लाबा दारागाव बा दैजिमा थाङोब्लाथाय नैबे लामाजों फैनो हागोन फैफेरबाय दे गेटजों खारजों फैदो सानसेखालि स' जों माबायावनो दारागावआवनो थांदोंमोन आरोना सानसेखालि ओमफ्राय बे जों फैदों जोङो गिदिंनानै जोंखालि दारागाव नायनायानो जायासै थारमाने मोनहैदों सान्दुंआ जि गोसालै आयौ जेबो फैलार जादों आरो ओइदिनखालि माने हाबनो हादों बन्द' दिनमोन बन्द' होना होदोंमोन ओमफ्राय एसे होख्रांबाय थादों जोंबो लेट जालांखादों ओमफ्राय अखाबो हादोंमोन नालाय दैयाबो गुबुंले दुगैनोबो मोनासै ओरैनो फैफिननांबाय आरो थ' जों दैमायालागैनो मोनहैयासै दैमा मोनहैनो मथा मथि 10 फुटसोल'सैमोन 10 फुटसोल'सैमोन एकदम मोनहैथारदोंआनो होनजायो आरो दैखौल' गानोल' बाखिमोन फाइनालि जों दारागावखौनो मोनफैबाय फाइनालि नैबे जों दारागाव सफैबाय नैबे दारागावनि जों नैबे एस बि केम्प खाथियाव थानाय बाथौसालियाव खिनियाव हाबदों जों दुगैग्रासिमबो थांगोन जों दारागाव मोनफैबाय बेनो दारागाव गेट फिसा दङ
दैया एसे रानबाय मैया जोबोद बांसिनथारमोन जाहैबाय दिनै एसे रानथारदों आदा मिथुखौ लोगो मोनबाय फाइनालि बाजैबो दङ दारागाव पिकनिक स्पट मोनफैबाय जोबोर गुसु दैया जोबोर थान्दा एसां मानसि जायो बापरे जा फैखायो नायनो फालो फालो होंगो दोंगो जेरैबो मानसि दुगैनायानो दुगैनाय गेजेरजों आं बेखौसो मेसेज होनो सानोदि बे लाइमोनफोर नोंसोरो दुगैनानै रंजानायजों बा गोजोननायजों गावनि आब्रुथिखौ जेन बावगारा आरो बे जादों मिथिंगायारि मोनसे दैमा बा समायनाथि दा बेयाव मा समाव मिथिंगाया माबायदि जायो जों हमदांनो हाया गोजौआव अखा हायोब्ला दैया देरनानै मानसिखौ बुखारलांनोबो हायो बेनि थाखाय जों सांग्रांथि जानांगोन एबा बे हाजोनिफ्राय मैदेर ओंखारो बे मैदेर ओंखारबोनायावबो जों खारनो हानाय गावनि रैखाथि सांग्रांथि थानांगोन बेखिनियानो जेन जों रावबो रंजानायजों जेन खहा जाया बा जों आब्रुथि न'सिम सफैफिननो हायो बेखिनिखौ आं खावलायहरबाय गारि दोननो जायगा गैया गारिया बहा ओइ दारागावआव थानाय बाथौसालि खाथियाव दुगैनो ओंखारलांग्रा स्टेप दं स्टेपजों ओंखारख्लायनानै नैबे आरो ओरै थांनाय स्टेप दंबावो बे बैयाव दुगैनो हायो गाथोन दं मोजाङै बैयाव दुगैस्लायस्लाय बैयाव
बेयाव दैबारफ्राव दुगैस्लाय नैबे हान्थि दं आरो हारसिं दुगैनो हायो नै बेयाव गाथोनाव मोजांसिन दैयाबो स्रां स्रां टेनसन गैया बेनो जाबाय दारागाव जों दा गिदिंबोफिनबाय दुमनि मोनफैबाय बेनि उनाव जों दैजिमा हाबलांखानोसै जों फैफिनला बांद्राय बेरायबाय थायोब्ला समा खहा जायो बेनिखायनो जों बयबो जों समखौ भेलु गोनां सानना लानांगौ बेनिखायनो जों दिनै गरम बोथोरनि जों दा दैजिमायावबो हाबफैबाय दैजिमाखौ एसे नायदिनि फ्रि टाइम मोननायखाय जों बेरायफैबाय स' बे बेरायनायाव जोङो उद्देश्य गैयामोन जे जों दावधारायाव थांगोन जों दैजिमायाव हाबफैगोन जों बहा थांगोन जों थारमाने जि लामाजों जों थांदों बे लामाजों फैफिनखायाखै मानो होनबा जों गोदान गोदान लामा जायगा नायनाय थांखिया जोंना बेनि थाखायनो जों दा फैनानै नैबे दैजिमायावबो मोनफैबाय फाइनालि बेनो जोबथा दिनै जों बेरायनाय फार्स्ट टाइम जोङो मुसलपुर थांबाय मुसलपुरनिफ्राय थांनानै दारागावआवबो एसे हाबहैबाय ओमफ्राय जों दा दैजिमायाव नैबे फाइनाल जाफैबाय जोबफैबाय बेयाव जोंनि बेरायनाया